हेलो लोगोफोर आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय जासि हरग्रोबाय लोगोसे आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय। दा दिनैहाय नोंथांमोनजों दान्दिसे मोजां गाज्रि सावरायनो होननानै नुजाफैलायबाय लोगोफोर। नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो अब्लासो बुजिगोन। दा बिनि सिगां आङो मोनसे फिसा भिडिअ क्लिप होग्रोनो सानदों। दा नोंथांमोना बे भिडिअआ सोरनि आरो बे भिडिअआव मा बुंदों नोंथांमोना बेखौ नायग्रोदो, बिनिफ्राय जोङो मोजां गाज्रि सावरायलांसै आरो ना मा होनो लोगोफोर। दा आङो भिडिअखौ होनाय जाबाय, बेखौ दान्दिसे नायग्रोदो नोंथांमोना। जिहेतु हाग्रामाया मानसि हमग्रा मानसि नङा। जय मुसाहारि, धनन्जय बसुमतारी, रेवरेवा आदा गासैबो खोन्थाजोबखाबाय। बे हारसिं बेक्तिगत मानसि, बयबो मिथिगौ बियो EMफोरखौ न' सिङाव लानानै बुयो। गतिके EM सासेया मान सन्माननि थाखायसो EM जायो। बेखौनो जुदि थाला होथेनानै बुयोबा रायजोफोरखौ माबायदि सासन खालामो। गतिके आदा अनसुमैयाबो हितेश बसुमतारीयाबो आरो पि आखरनि जायफोर MCLAफोर दङ जायफ्रा बावैनो फैगोन बिथांमोनाबो बेल' फंसे बाथ्रा जे हाग्रामायाव माने सासन खालामनो रोङा। लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय एसेब्लाबो मा होनदों बमब्लं दामग्रा राकेश जादेया दिनै मा फोरमायदों मिडियाफोरनि सिगाङाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो नुखाबाय जानांगौ। दा आङो बेखौनो बुंनो सानदों, बिथाङा बुंदों हाग्रामा सारखौ मानि मानसि बुग्रा, सोरबा EM सोरबा MLA बिथांमोनखौ मानि मा होनदों हाग्रामा सारा दर फांथेनानै बुयो। आच्छा बुबाय दे, होमबा सिन्था खालामदो रायजोफोर, बै माखासे EM MLAया दिनैहाय हाग्रामा सारजों मानि थाखाय बुजादों। आसल पइन्टआ बेयावसो थांगोन। दिनै मानो बुजाखो बिथांमोना, दिनै दाय गैयाबा हाग्रामा सारजों मानो बुजाखो बेखौ सिन्था खालामग्रोनाया दरखार। बे बमब्लं दामग्रा राकेश जादेया मानि खोथाफोरखौ जानला मोनला फिदिंलाबायनानै बुंबानो जेबो खामानि गैया। जिहेथु बिसोरो जेसेबांखि मानि खोथा बानायनानै बुङा मानो बिथांमोननि फंसे खोथायावनो बिथांमोननि थगायनायखौ जोंनि रायजो राजाफ्रा हमनो हायो। दा दिनैहाय दाय गैयाबा सासे मानसिखौ मानो बुनो, नङा होमबा रायजोफोर? दाय गोनांखायसो बुजादों। दिनै सासे मोजां मानसिखौ माब्लाबाबो जोंनि रायजो राजायानो हक सोरबा पार्सनेल माबायानो हक जिन्दगियावबो दाय गैयाबा बै मानसिखौ बुनो हाया दे। आं दिनै सिखाव मावबासो बुजागोन, आं दिनै माबा मोनसे गोरोन्थि मावबासो रायजोफोरजों आसि थुजागोन, थिग बे रोखोम आरो। थिग बिदिनो बिथांमोनहा दा बुंदों, राकेश ब्रह्मआ बुंदों, बिथांमोनहा होनदों जय मुसाहारि, धनन्जय बसुमतारी, सासेया बुंदों रेवरेवा आदा होननानै बुंदों आरो बिथांमोनहा दिनैहाय UPPL आव मानो थांदों। जोंनि बे BPF दोलोखौ नागारनानै दिनै UPPL दोलोआव मानि थाखाय थांनो गोनां जादों बेखौ 1 नम्बर पइन्ट सिन्था खालामनांगौआ जोबोद गोनां रायजोफोर। बेसोरो जाहैबाय ओरैबायदि भाइरास, बिसोरो जायनाखि बे दा UPPL आव जइन जाहैदों, जाय साब्रै मानसिखौ लानानै राकेश ब्रह्मआ बिराद देरगानाय खोथा बुंदों, खिन्थु बेयाव जेबो गैया, जिर'सो। नोंस्रा बिसोरखौ लाफानाय मानि नोंस्रा माइनास पइन्ट जानाय। जिहेथु जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै बा BPF दोलोआ मानि बिसोरखौ बे बिथांमोनखौ लानानै जेरखम बिराद माइनास जाबोगासिनो दंमोन, दा दिनैहाय मा जादों बिसोर थांनायनिफ्रायनो जोंहा दिनै BPF दोलोआव मानि एकदम स्ट्रंसिन मानि जेरैनिफ्रायबो प्लास पइन्ट जादों आरो। मानि थाखाय प्लास पइन्ट जादों, दा ओरैबायदि जादों बिथांमोनहा जोंनि BTC निफ्राय सोबख'ग्रा मानि गिलु फालु सोबख'यै बेस्राफ्रा मा खालामदों, बिसोरो बिथांमोनहा मानि बर' रायजो राजानो जेनाखि होनांगौ, बर' रायजो राजाफोरखौ जेबायदि नायनांगौ बिथांमोनहा बेखौ नायालासिनो बिथांमोनहा जेसेबांखि मानि स्किमानो हक माबा मोनसे मोननायानो हक बिथांमोनहा गासिबो गाव थुब्रायनानै लानानै मा खालामदों, दिनै बर' रायजो राजाफोरखौ नायनांगौखौ बिथाङा नायाखै। बुजिबाय दा रायजोफोर? बिनि थाखायनो बिथांमोना दिनै गाज्रि मोनजादों। बिथांमोनहा लास्ट पर्यन्त मा सानदों, BPF दोलोआव थायोबा गावसिनि जाख्ल'नायफोरखौ लास्टआव हिसाब होनांनो हागौ। दा बेखिनिखौ सिन्था धारना खालामनानै बिथांमोना दिनैहाय UPPL आव प्लट खारनांगौ जादों। नैबे मा होनो MP इलेक्सन मुहुर्तआवनो बिथांमोनहा बेयाव जुदि खारोबा मानि गावसोरखौ दाय बानायनो हाला, खुनु गावसोरखौ हमनो हाला। बे सिन्था धारनाखौ लानानै बिथांमोना दा एकदम हथात मथात मानि नोंसिनि UPPL आव जइन जादों। दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेबो सिन्था खालामनो नाङा। बिथांमोनहा दिनै मोजां साननाय दंबा, बर'फोरनि गेजेराव हारिनि फारसे साननाय दंबा, बिथाङा BPF हान्जायावनो थानानै मोजाङै खामानि मावगौमोन, रायजो राजानि फारसे सिन्था खालामनो रोंगौबा। दा बिथांमोन बायदिया
जोंनि हारिनि थाखाय जेबो इम्पर्टेन्ट नङा बिसोरो जाहैबाय सोबख्लग्रा मानसि बिसोरो BTC निफ्राय सोबख्ल'यै दा बिथांमोना UPPL आव सोबख्ल'नो थांबावबाय खिन्थु UPPL आथ' बिसोरखौ सानसोआ माने बिसोरनि बेबहारखौ मोनथिनाय इलेक्सन बायनायनि उनाव मा जागोन बिसोरखौ नोंबा नों आंबा आं खालामगोन जिहेतु UPPL सरकारा फैनांगौनिबो खोथा गैला आरो जिन्दिगियावबो UPPL सरकारा फैला होननानै रायजोफ्रा मिथिखायो दा जिखुनु हक जाय बिथांमोना नोंसिनि UPPL आव थांदों बे बिथांमोना जाहैबाय माफा बियाद माफा मानि मा होनो सिखो बिथांमोना मानि मानसिनाव जेनेबा बानानै जेरखम सिखोआ थै सोबो दा बे रोखोमनो बिथांमोना जोंनि बर' रायजोफोरनि मानि थै सोबग्रा सिखो होननानैसो बुंनांगौ बिसोरखौ नंखायनो जाहा दिनैहाय मा खालामनांगौ बिसोरखौ जोङो थांहोनो हानानै जोंहा बर' रायजोफ्रा जोबोर मोजां मोनदों जोंहा BPF दोला प्लास पइन्टआव फैगासिनो दं UPPL आव दिनैहाय माइनास आरो माइनास केलेंकारि होननाय बुस्थुआ बिसिनाव जमा जागासिनो दं बेनिखायनो बिथांमोनाव दिनैहाय मानि माइनास जाबोगासिनो दङ दा बिथाङा बुंबावदों राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों हाग्रामा सारखौ मानसि बुनानै जाग्रा मानसि बिथांनाव सिन्था धारना गैया हाग्रामा सारा जुदि मानसि बुनानै जाग्रा मानसिब्ला हाग्रामा सारा जुदि अननो रोङाबा बिसिनि गोरोन्थिखौ जुदि दिनैहाय सिन्था खालामनानै गावनि फिसा होननानै जुदि अनामोनब्ला हाग्रामा सारा मा खालामगौमोन बिसोरखौ बुयैनो बुथारनो हागौमोन जिहेतु बिसिनाव एबेल माने एग्रे बेग्रे गोरोन्थि दं होनबाबो हाग्रामा सारा मा खालामदों बेखौ अननानै जेनेबा बिफाया फिसाफोरखौ जेनेबा जेसेबांखि गिदिर गोरोन्थि मावा अब्लाबो बिमा बिफाया गथ'नि सायाव अनो थिग बेबायदिनो हाग्रामा सारा बिथांमोनखौ जेसेबांखि गिदिर गोरोन्थि मावा अब्लाबो बिथांमोनखौ अननानै दोनदोंमोन दा बिथांमोना लास्टाव मा जाखो दा गावसोरनो गिनानै हिसाब खिथाब होजानो गिनानै मा खालामखो होनांजानो गिनानै दा हनै नोंसिनि UPPL आव ब्लद थांबाय आदै गंब्लं दामग्रा राकेश ब्रह्म नोंथांमोना जेसेबांखि गिदिर खोथा बुङा फैगोन सम आरो बोथोरखौ नायदो नोंथांमोननि मावनायनि जायनाखि फिथाइ माने नोंथांमोनहा बर' रायजोफोरखौ मा रोखोमहाय माने नासयलांदों मा रोखोम थगायलांदों बिनि फिनजाथायखौ नोंथांमोननो माखासे समनि गेजेरावनो बर' रायजोफ्रा होनो थांगासिनो दं दा बे फिथाइया गोदै फिथाइ नङा नोंसिनि थाखाय बिराद गोखा फिथाइ दा बे फिथाइखौ रावबो जानो हानाय नङा दा बेनिखायनो फैगोन समफोराव UPPL आ जिर' जागोन नोंथांमोननि सरकारा जेबो डेभेलप खालामनो हाया दिनै 4 बोसोराव नोंथांमोनहा मा मावखो हाग्रामा सारखौसो दिनै मावाखै होनदों नोंथांमोना दिनै बर' रायजोफोरनि गेजेराव मा मावनानै दिन्थिखो रायजोफ्राथ' जेबो मोनाखै नोंसिनाथ' खोथायाल' गिदिर खामानियाव जेबो गिदिर गैया होमबा नोंसोरखौ बर' रायजोफ्रा बोरै फोथायबावनो आदै राकेश नों बायदिखौथ' BPF दोलोआव जुदि नों BPF दोलोनि जुदि EM मोनब्ला नोंखौ हाग्रामा सारा मा खालामगौमोन गाफ्ले दोखो गोबोरखि गेब्लेनाय बायदि नोंथाङा गेब्लेगौमोन जिहेतु नोंथाङा बर' जातिनि सासे EM जानो समाया UPPL आव नोंथांखौ माबायदि मानसिया माबायदि सरकारफ्रा नोंथांखौ माबायदि EM दोनखो नोंथांनाव खर'आनो दं ना नोंथाङा जाति हारिनि थाखाय नोंथाङा सेन्टिमेन्ट दं साननानै नायदो दिनै नोंसोर गासिबो पावारफोरखौनो सानफा एफा मा खालामदों आसाम स्टेटनो नोंसोर हरजोबदों होमबा नोंसोर जातिनि थाखाय मा मावबावनो नोंसोर दिनै देरहादों होननानै गिलु फालु देरगायो नोंसोर जेनदोंसोमोन राकेश ब्रह्म आदै बमब्लं दामग्रा बुरबक नोंसोरखौ जेननायखौ लानानै दिनै BJPआ माब्रै सरकार दाखो नोंसोरा बेखौ साननो सिन्था धारना खालामनो एसेबो गियान गैयामोन नामा दिनै नोंसोरबायदि जेननायखौ लानानै बर' हारिखौ थेर बेथेर खालामनो होननानै बिथांमोनहा नोंसोरजों सरकार दादों बुजिबाय BJPनि थाखाय नेसनेल दलनि थाखाय जोंनि फिसा आनसलिक दलफ्रा जेबो नङा बुरबक दिनै नोंसोरो BJPजों सरकार होननानै बिदिनो सोलिबाय थागोन बिदिनो थाबाय थागोन जिन्दिगियावबो बिदि दासान नोंसिनि समा नोंसिनि भेलिडिटिया गैला एकमात्र साननैसोल' होनजायो नैबे इलेक्सननि उनावनो नोंसोरनि मा जागोन नोंसोरनि भेलिडिटिया एकदम जोबाबाबो हथारै नोंसोरनि भेलिडिटिखौ हेमन्त बिश्व शर्माया फोजोबनानै होगोन अब्ला नोंसोर ओरै थांनो ना ओरै फैनो बिदि जात लानानै नैबे दा माखासे गोदान थांनाय EM MLAफ्राबो खर' गाज्रि जानानै मा जागोन लास्ट पर्यन्त हयथ'बा BJPआव हाबना थागोन हयथ'बा सोरबा कंग्रेसआव बिथांमोना हाबनानै थागोन जिहेतु जोंनि
BPF दोलोआव बिथांमोनखौ जिन्दगियाव आजावफिना माने कारापसन होननाय बुस्थुआ बिसिनाव दंखायो। दा बिसोरखौ लाफायोब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा आरो हाग्रामा सारनि फारसे बा BPF दोलोनि फारसे रासिन गाज्रि मोननाय सोमजिगोन मिथिगौ रायजोफोर। दा जेसेबांखि गिदिर गिदिर खोथा बुङा जेबो खामानि गैया। राकेश ब्रह्म बमब्लं दामग्रा आदै नोंथाङा फारसेजों मा खालामो बमब्लं दामनानै भट मागिनानै बर' हारिनि गन्थं मोखांखौबो मा खालामो हायो। थिग बेबायदि नोंथाङा जाहाथे गोदान गोदान बरनाम लाबोनानै माने रायजो राजाफोरनि सिगाङाव नङै बुंफुरलाबायनानै उल्था गाज्रि मोनजानाय खामानिखौ नोंथाङा दा मावसै आदै राकेश। दा नोंथाङा बुंबाय हनै खाम्फा बरगयारि सारानो सोरजोंबा नोंथांमोनाथ' बिदिल'सो बखिनो रोंगौ। UPPL सरखारनि थार आखुआनो जाहैबाय बखिनाय। बिसिनि पलिटिकेला जागायजेननायनिफ्रायनो लानानै माने थगायनायजों सोरखिबोनाय जुरिजेननायनिफ्रायनो बिथांमोना पलिटिकेलखौ गोरोन्थि लामाजों लाबोनाय। होमबा बबे पलिटिकेला मोजां जानो? नोंथांमोना बै समाव गिदिर गिदिर कमिटमेन्ट होदोंमोन दिनै बेफोरबो माथो मोनसेबो मावफुंनो हायाखिसै नोंथांमोना। ना हादों आदै राकेश? नोंथांखौ बुंनाय बायदिसो जायो। नोंथाङा गाज्रि मोननानै लाब गैया। नोंथांनि बिखुंनि मैलाखौ रावबो नुवा रायजो राजाफ्रासो नुगासिनो दं। दिनै आंनि बिखुंनि मैलाखौ जेनेबा आं नुवा रायजो राजाफ्रासो नुदों। थिग बिदिनो नोंथांमोननि बिखुंनि मैलाखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रासो नुदों। नोंथांमोना जों देरहागोन 100% होनलाबायबा खामानियाव गैया जाम्बा। बेफोरबायदि बुंनानै लाब गैया। दा गोरोन्थि लामाजों बेसेबां लांबावनो नोंसिनि होनखाबाय आं दहायनो नोंसिनि भेलिडिटिया जोब्बाय बारा सम गैला। दा जिहेथु नोंसोर थगायनोबो हाला दा बे रोखोम जानानै फैबाय। बैसागु बोथोरा सफैलायगौ लोगोफोर दाउ खौवौआबो गाबफैलायगौ। दा नैबे सम जानाय लोगो लोगो बोथोरफ्राबो सोलायबाय सफैबाय। दा मा जानोसैलाय एसे एनै जानाय लोंनाय बेदर आखाइफोरजों बिथांमोना बर' रायजो राजाफोरखौ थाइसे थाइनै होनानै बुरखायनोसैलाय नङा होमबा रायजोफोर? खिन्थु रायजो राजाफ्रा कनसियास जादो। बिथांमोना जेसेबांखि गोदै होनानै थाखा फैसा हरा मानो बिसोरखौ जिन्दगियावबो फोथायनो नांला आरो बिसासबो दा खालाम। मोनजानायखौ जा दाजा होनाखै हायोबा थगाय जा होनबाबो हारिखौ सिन्था खालामग्रो। फार्स्टआव हारिखौ सिन्था खालामनानै भटखौ हो। दा माखासे समनि उनाव केम्पिं फैनोसैलाय केम्पिंनि बोथोर फैनोसैलाय इलेक्सन केम्पिं फैनोसैलाय। दा बिथांमोनहा मा खालामसिगोनलाय केम्पिं खालामै बै आगोल बोसोराव जेनेबा बिथांमोनहा बिराद रेकर्ड दङ UPPL ना। दिनै बुंनोबो लाजिथाव बिथांमोना दिनै नङै खोथाफोरखौनो बुरखाङोबा जोंबो एसेबाबो बुरखांनांगोन ना मा लोगोफोर? बिथांमोना बै समाव मा खालामदोंमोन जेब्लानाखि बिथांमोना BTR एग्रिमेन्ट बानायखांनायनि उनाव बिथांमोना जेनेबा BTC आव जेनेबा जेरै इलेक्सन गेलेदोंमोन बे समाव बिथांमोना मा खालामोमोन जेब्लानाखि केम्पिं खालामनानै मोनायो मोनसे जायगायाव जिरायो जानाय लोंनाय खालामो बे समावबो मा खालामोमोन बिथांमोनहा सोरनिबा दाउला खासि खावलाबायो सोरनिबा बोरमा खावलाबायो बिदि खावलानानै माने मा खालामो लास्ट पर्यन्त हमजालाबायनानै उल्था थाखा फैसा खिनांगौ बिदिसो जालानानै बिराद जालानाय रेकर्ड दं रायजोफोर। बिनि प्रुफफोरखौ आं होनो हाजोबो खिन्थु होनांगौनि दरखार गैया। बिथांमोना दाउला खासि खावो बोरमा खावो ओमफ्राय बिदिनो जायै लोङै केम्पिं खालामो। दा बे बोथोरा बिदिनाव सफैनो हागौ खिन्थु बिथांमोना किबा जाने एबार नेक्स्ट टाइमाव बेफोरखौ हमजायोब्ला गाज्रि मोनगोन साननानै मावगोन ना मावला दा बिसिनि सायाव थाहैबाय आरो। दा जिखुनु हक रायजोफोर आंनि इउटुब चेनेल नायगिरि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ जोबनायाव आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाजोबबावबाय। दा दिनैहाय गोबां खोथा सावरायबाय लोगोफोर दा दिनैहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै। दा गाबोन लोगो मोनफिनगोन गुबुन कन्टेन्टजों। दा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर गोजोन्थों।